खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 मे 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा देहाया बारा मोजां थानाय नङा बिगुरनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ जिंगाया बांगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाखौ मेंनाय मोनगोन गोसोखौ लोरबां मोनगोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ जेबो रिस्क लायैआनो गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव गोजोन थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानिया मुखुब थानांगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागौ नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन फरायसाफ्रा गोसो दुंगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ गाज्रि साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नाङा फाङा सोरजोंबा एना एनि फैनो हागौ गोसोआव बोलोआ लोरबां जागोन
हारसिं थानो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां, बेराफार फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, गुबुना खहा खालामनो नाजागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो अदेबानि खहा जानो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, नाथाय सुथुराबो बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान सनमान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, नाथाय सोरबा गुबुन सुबुंजों एना एनि फैनो हागौ। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि बरादखौ मोनथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।